फोराव फोरोङा सौरा जाथिखौसो जगोन आं सौराया समान खालायो आं होनायानो देरहाथारगोन दै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर माने गोदानै चेनेलाव हाबस'नानै नायनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेलाइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फुङावनो अखाया बिराद हरनिफ्रायनो माने अखायानो अखा दिन दायालागै अखा ओमफ्राय दासो एसे सेंगाबाय दे लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फटबो आरोना ओमफ्राय आङो अखा गारागौ माने फट होनो थाङा आरो होननानै आङो दिनै फुङावनो आथुर बिथुर संनाय खावनायखौसो लाहार फाहार लाग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो संखां खावखांसो आरामसे माने पुरा आजादि एकदम आजादि माने फटखौ हैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दुगैनानै लाबाय माने गोजांबाबो आरोना लोगोफोर थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै दिनैलाय माथो जाबावनो नङा होमबा लोगोफोर दिनैथ' आरो निरामिसानोसै ओमफ्राय आं निरामिसखौनो माने संनानै गालांखानोसै ओरै होननानै दा फैनानैबो आथुर बिथुर माने संनो बायो नालाय आरो फैगौआवनो एसे लाइन लागौमानियावनो गोलाव जायोना माब्लाबा समाव माने लाइनाबो ओंखायनो माने खुनु गेरेन्टि गैया आरोना संफैनो हायिखौ ओंखायनो आं माने माबार फुङावनो एसे जानखालांनो ओरै होननानै भाबिदो आरोना आदारफोरखौ माने रुखालांनोसै आरो हारसिं मानसि नालाय सोलाबलाय लाङा दानो फैनानैबो आथुर बिथुर जाफैगोन आरो बेटानि गाबफ्लेनाय जाहानो ना ओंखाम ओंख्रिनि जगाल जाहानो जाफैगोन आरोना लोगोफोर ओंखायनो माने आदारखिनिखौ एसे संना गालांबाथाय माने थाला जायो आरोना लोगोफोर एसेनो फ्रि जायो गोसोफोराबो ओंखायनो जि बरिया माबाबाय आरोना रेबखाबाय आरोना लोगोफोर न'निनो जोगोनार नालाय खुनु माने टेनसन गैया आरोना संनाया मोनबायबो नै लोगोफोर गोमो नुखाबाय आरोना गोमो बोरायनो ओमफ्राय नै लोगोफोर आङो बांद्राय माने रोसिबो खालामासै ओमफ्राय बांद्राय माने भाजादारिबो खालामासै आरोना ओमफ्राय ओंख्रियानो खालामबाय लोगोफोर ओंख्रियानो नालाय दिनैथ' आरो जेबो जाखाया नालाय बे मोनसेखौल' माने संनो ओरैनानै भाबिदों आरोना लोगोफोर ओमफ्राय उनावहायसो मा संबावनाय जायो जि बरिया मोनखाबाय आरोना संगौ खांगौआवनो अखासो फैफिनलाय लांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने आथुर बिथुर संखां खावखांबाय आरो अखासो फैलाय लांबाय ओमफ्राय लोगोफोर नै गानै जोमै स्र' ओंखारबाय आरोना माबार होना फैनोसै होनांगौखिनिखौ होखानांगोन नङा होमबा लोगोफोर होआ होननानैलाय बहाथो थानो हानो नङा होमबा थ'दोंबा लोगोफोर बोराया मालाय होना फैबायहाय लोगोफोर आंखौ दा थांदो नोङो ओरै होननानै आं गथ'खौ लाखिसिगोन ओरै होननानै ओमफ्राय बोराया मालाय होना फैबाय आरो बबाव होखो माबारै सोंबाबो खोन्थाया आंबो जेराव मेरावनो होना फैसिगोनहाय लोगोफोर बोराया बेलेग आं बेलेग होसिगोन आरोना बोराया सोंबाबो खोन्थायासै गावो बहा होनायहाय बोराया बहा होनाय होनबाबो सोंबाबो खोन्थायासै आरोना ओमफ्राय दाथ' आं मिथिबोआसैना लोगोफोर बोराया बहा होदोंमोन ओमफ्राय बेलेग होनोसै बोराया मोनसे आं मोनसे आरोना बोराया गावनि मोजां मोननायाव होबाय ओमफ्राय आं आंनि मोजां मोननायाव होसिगोन आरो ना मा होनो लोगोफोर माने बयनिबो गोसोआ समान जानाय बायदि आरोना एसे अखाया फद'योनाहाय गैयाबाबो जागोन खोमाहाय हा सिमांमाय एसे अखायाव फद'यो मानसिया अखाया रोजायानो हाबाय लोगोफोर नै एसे अखाजों बांखाजोंब्लाबो जों बेसेन गोसा फटखौ होनानै फैयो जोंखौ रावबो नायफिनहराहाय नाय आइ बिखुनजो रांगावलिया दा एफएम बायसा होनांगोन र' जोंहानि बिमा नों मा अखा हानायावनो फदैनो थाङाय एसे रायज्लायहरदोब्रा रायज्लाय आं मानो मोनलोङाखैलाय मानो रायज्लायबाय रागा जादों मानो रागा जादों ओरैनो उरनो दै मोनिनि नाङांनो बेबायदिबो नांबा जि जोम दानो हायो आखुजिसो जायो सरकारनि ओंखाम जानाय मानसिया बादालसो जायो सरकारनि मोनबाथाय बामारो दे ओरैनो मोनबाय थागोन ना मासाव मास नों दाबो जि दानानै बेसे मोनो नाय मोनो गांग्रिबायबाय आं एसे अखाजों बांखाजोंब्लाबो होनो फैदोहाय नै आइ बिखुनजोआबो एख' मोना बेसेरा उरनो दैबो मोनबावा एख' मोना आइया जि रागा जागोन दानो अखानायखायसो रागा जायाखै इयो सान्दुं दुंबा गरम फुथिजोबो
जि रोजा हाबायहाय लोगोफोर अखाया साथा हमै हमैसो फैलायलांबाय आरोना उपाय गैया होनांगौखौ होखानांगोन ना होआलासिनोलाय बहाथो थानो हानो नङा होमबा लोगोफोर अबाव होगोन आइया होगोन आरोहाय गावबा गावनि गोसोखौलाय सोर मिथिनो रावबो मिथिया मोदाया मिथिया मिथिया हौवायानो मिथिबावा एखे लोगो होननायानो अ जोंहाथ' हौवाया बेलेग हिनजावा बेलेग होगोन दे जोंहा हौवा हिनजाव बेलेगसो सोंबाबो खोन्थायाखै हौवाया बबाव होदो होनना मानो खोनानांगौ ओमफ्राय हौवाया दा बेलेगाव होबायना ओमफ्राय आंबो बेलेगाव होगोन सोंबाबो खोन्थायालाय माथो बेलेग बेलेग होगोन आरो आं होनायानो देरहाथारगोन दै रिजाल्टखौ मोनबासो मिथिसिगोन आं जियाव होदो देरहाखायो थांनाय बोसोरावबो बिदिनो आं जि होदो इनो देरहाथारदो देहाय ओमफ्राय एबारबो जियाव होदो इनो देरहाथारगोन देहाय आंना हस्सा नोंसोरनिया देरहानाय नङा नोंसोरना खामानि गैया जोंनियासो देरहागोन बोरैबा जों देरहायैयावसो होखादों देरहाबाबो मोना देरहायाबाबो मोना गेजेरावनो थुना फैबाय एखे सरकार रिजिक खालामबाय रिजिक गासैबो एखेसो होनलाय गासिबो एखे समान फै जालासो खोमानदोंमोन आं ए गोमाखैमोन रोङा सौरा जाथिखौसो जगोन आं सौराया समान खालायो बर'आ नायख्लें नुख्लेंलाय खामानिया गानो गावबोनो जानि फिसा हिनजाव हरनाय बिदा लिंनाय इसोरनोसो होनांगौ फंबाय लिंनाय बिदा नांगौ एसे जाना फानो जोंखौसो नुवाना आइ थल' थल' गलांजोबदोंसो देनाङो गेजेरजों गेजेर बुट सुबाय आरो मोनब्रै मोनबा थुनांगौ नोंनि आखाइनो जोब्बा आंनिखौ बिनो मोना दे स्रां स्रां जाबाय आरोना लोगोफोर भट होना फैनानै ओमफ्राय जों दायो भटखौ होनानै फैबाय जमा जमानै गासिबो नांगोल होना गाखोदो कारेन्ट बया जादों खोमा गैयानो दय